खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङावनो दङ सा 36 सन्देह गोनां मोसौ सिखावफोरखौ हमदों। बिश्वनाथाव मा 106 जिब जुनारफोरखौ रैखा खालामदों? आसाम पुलिसआ रबिबारनि बेलासियाव बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे अपारेशननि गेजेरजों मोसौ सिखाव फालांगि खालामनायनि सन्देहआव सा 36 सुबुंफोरखौ हमो आरो 106 जुनारफोरखौ बासायो। मोसौफोरखौ लांनायनि खौरां मोननायनि उनाव पुलिसआ सुतिया तिनिआलि आरो फाविआलियाव गं 10 पिकआप भेन आरो मिनि ट्राकफोरखौ होबथायो। पुलिसआ बुङो दि जुनारफोरखौ थारैनो गाज्रि आरो आमुनबिय थासारियाव लांनाय जादोंमोन आरो बिसोरनाव नांगौ रोखोमनि लेखा बिलाइ गैयामोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मोसौ सिखाव फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लाबाय थागोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे मोसौफोरखौ लखिमपुर, माजुलि, अरुणाचल प्रदेश सीमा आरो बिश्वनाथनिफ्राय लाबोनानै नगाव, तेजपुर आरो मेघालय फारसे लांनाय जादोंमोन। हमनो हानाय सा 36 सुबुंफोरखौ नेटवार्कआव मा सोमोन्दो दं बेखौ मिथिनो थाखाय सोंथि खालामनाय जादों। आयेनारि राहा लानाय जागायबाय आरो बोखांनो हानाय जुनारफोरखौ पुलिसनि आवथायाव लानाय जादों। नैथि खौराङाव दङ मणिपुराव नंखाय सनानि नावजों लोगोसे सानै सुबुंखौ खायो। मणिपुर पुलिसआ बङाइगाव जिल्लानि भण्डारा बाजाराव सिग्रोमनाय समाव सानै सुबुंखौ हमो आरो गंसे नंखाय सनानि नावखौ जब्द खालामो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा नंबरपारा नं 2 नि 25 बोसोर बैसोनि शफिकुल इस्लाम आरो गलपारा नं 3 नि 55 बोसोर बैसोनि आलियार खान। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैबो रङियानिफ्राय 2 लाख राङाव नंखाय सनानि नाव बायदोंमोन आरो बे जायगायाव लाबोदोंमोन। बिसोरनिफ्राय गंनै मबाइल फन आरो AS01 EW 2076 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गारिबो बोखांनो हायो। बे सिग्रोमनायखौ हानजाया गिरुकाबारि पुलिस पेट्रल इन्सपेक्शन आउटपस्टआव खालामदोंमोन। थामथि खौराङाव दङ जरहाटनि फालांगिरिनि फिसाज्लाया 50 लाख रांनि सना खावनानै गावनि गार्लफ्रेन्डनि सायाव खरसा खालामदों। जरहाटनि सासे मुंदांखा फालांगिरिनि फिसाज्लाया गावनि न'निफ्राय 50 लाख रांनि सनानि गहेनाफोरखौ खावदों होननानै मिथिनो मोननाय जायो आरो गुबुनफोरा लोब्बा दं नामा बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। दायनिगिरिनि मुंखौ यश अग्रवाल होननानै मिथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिमा-बिफाया गोजानाव थानाय समाव बियो बे गहेनाफोरखौ खावदोंमोन आरो बे समावनो आलमारिफोर आरो लकारफोरखौ सिफायदोंमोन। पुलिसआ मोनसे जायगानि पर्टेलनि खौरांगिरि जितु समानी आरो रहित प्रसाद मुंनि गुबुन सासे सुबुंनि गेजेराव लोब्बा थानायनि संदाननायखौबो नायबिजिरगासिनो दं। बुंनाय बादिब्ला बिसोरनि हेफाजाबजों गहेनाफोरखौ खम बेसेनाव फानदोंमोन आरो बेनि मोनसे गेदेर बाहागोआ गलाघाटनि प्रियान्शी ज्वेलार्सनाव थांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। अजद होनाय बादिब्ला यशआ गावनि गार्लफ्रेन्डनि सायाव रां खरसा खालामदों। बिनो 1,50,000 रांनि आइफन बायदों, गोबां लाख नोगोद रांबो होदों आरो फेन्सि हटेलाव थादों। पुलिसआ सिखाव खावनाय आरो सन्देह गोनां नेटवार्कनि सायाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि हमस्टेआव सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिना 4 हमजाबाय। खौरां मोननाय बादिब्ला कामरुप जिल्लानि थाखो 8 नि सासे फरायसाखौ गुवाहाटीनि मोनसे हमस्टेआव आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय जादों आरो 4 सुबुंखौ पुलिसआ खानानै लादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला हिनजावसाया रबिबारनि सानजौफु समाव सिंगिमारिनि गावनि ओनसोलनिफ्राय गोमानानै दंमोन। उनाव पुलिसआ समबारखालि फुंबिलियाव पानबाजारनि शुक्लेश्वर घाटनि साखाथियाव बिखौ मोनो। पुलिसआ बुङो दि गलपारानि सासे सेंग्रा परमेश्वर नाथआ हिनजावसाखौ फुस्लायनानै रंमन ग्रान्ड हटेलाव लानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा हिरकाज्योति दास, बिशाल बरुवा आरो लक्ष्यधर नाथखौबो खादों। नुनायाव बिशाल बरुवा आरो लक्ष्यधर नाथआ हमस्टेआव खामानि मावो। 4खौबो दादरा पुलिसआ सोंथि खालामनो थाखाय लाङो। नायबिजिरगिरिफोरा गुबैयै मा जादोंमोन आरो अजद होनाय जाथायनि खाथि-खालानि जाथायफोरखौ मिथिनो नाजागासिनो दं। बे जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ कक्राझाराव लामा रैखाथि आरो गारि होबथानाय हाबाफारि। समबारखालि कक्राझारनि जिल्ला खुंथाय आरो हान्थामेला बिफाना लामा रैखाथि आरो गारि होबथानाय हाबाफारि लायो। बे समाव फालांगियारि ट्रेक्टर, गिलिर माल रोगाग्रा गारि आरो गुबुन गारिफोरखौ नायनाय जायो।
रेजिस्टार खालामजायै गारिफोर आरो पेन्डिं टेक्स गोनांफोरखौ सिनायथिनानै नेम बादियै राहा लानाय जादों। हेलमेट नेमखौ सिफायनाय सुबुंफोरनि बेरेखाबो राहा लानाय जादों आरो जायगायावनो लामा रैखाथि बोसोन होनाय जादों। फारसेथिं ड्राइभिं लाइसेन्स बिनायसाफोरखौ गारि सालायनायनि आनजाद नायनायनि सिगां लामा रैखाथि बोसोन होनाय जादों। बेनि उनाव प्रेक्टिकेल ड्राइभिं टेस्टबो खालामनाय जादों। जिल्ला खुंथायआ गासैबो गारि सालायगिरिफोरखौ ट्रेफिक नेमफोरखौ मानिनानै रैखाथियै गारि सालायनो खावलायो। द'थि खौराङाव दङ कक्राझाराव 2098 किल'ग्राम गान्जा जब्द'। कक्राझार पुलिसआ दमरापारा ओनसोलाव मोनसे गिदिर अपारेशन खालामनानै 2098 किल'ग्रामसो सन्देह गोनां गान्जा जब्द' खालामो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गान्जाखौ औवानि सिङाव दोनखोमानानै दोनदोंमोन। अपारेशननि समाव गासै 203 पेकेट बोखांनो हायो आरो 2 सुबुंखौ हमनानै खायो। गिबि खौरांनिफ्राय मिथिनो मोनो दि बे केबखौ बिहारसिम लांनाय जादोंमोन। पुलिसआ बे जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनायखौ जागायबाय आरो जब्द' खालामनाय फेग्रा मुवानि फुंखाजों लोगोसे बेनि नेटवार्कखौबो नागिरनो नाजागासिनो दं। स्निथि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोनि सिडब्लिउसि सेक्रेटारि नेर्सोन बर'आ इउपिपिएल दोलोखौ नागारबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि दैदेनगिरि नेर्सोन बर'आ सिडब्लिउसिनि नेहाथारि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय आरो दोलोनि गुदि सोद्रोमाखौबो नागारबाय। 24 आगस्ट 2026 अक्ट'खालि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नो हरनाय लाइजामाव बिथाङा बिबान एंगारनायनि जाहोन महरै गावारि जेंना आरो थासारिखौ मुंख'दों। लाइजामाव बिथाङा दोलोनि सोद्रोमाफोर, लोगोफोर, दैदेनगिरिफोर, बोसोनगिरिफोर आरो मोजां हास्थायगिरि बिथांमोनखौ गावनि बिबानाव थानाय समाव हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो। लोगोसे नेर्सोन बर'आ पार्टीनि फारसे साबायखर बावहरो, जायनि थाखाय बिथाङा सुबुंफोरखौ सिबिनो खाबु होदों आरो प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलआ जौगालांबाय थागोन होनना मिजिंथिदों। 8थि खौराङाव दङ बिटिसिनि सावस्रि बिफाना मोगा-मोगिनि गेजेरजों सा 450 सुबुंफोरखौ साख्रियाव थिसनगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिआ) मोगा-मोगिनि गेजेरजों बिटिसि सावस्रि बिफानाव लांदां मासिनि थाखाय सा 450 सुबुंफोरखौ थिसननो बिथांखि लादों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथाङा बुङो दि बेफोर लांदां मासिफोरखौ सुफुंनो थाखाय थाबैनो साख्रि थिसननायनि हाबाफारिया जागायगोन आरो गासै बिटिसि ओनसोलाव देहा फाहामथाय हान्जाखौ जौगाहोगोन। बे थिसनथाइया बिटिसि खुंथायनि सिङाव थानाय सावस्रि सुबिदाफोराव मावफारियाफोरनि आंखालखौ सुफुंनायाव मदद होनायजों लोगोसे मोनथावना बिजाथिफोरनो साख्रिनि खाबु होगोन होनना मिजिंथिनाय जादों। मासि, उदायथि, इन्टारभिउनि अक्ट' आरो एप्लाइ माबोरै खालामनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय बिटिसिनि बिबानगिरिफोरा थाबैनो फोरमायगोन होननानै मिजिंथिनाय जादों। 9थि खौराङाव दङ भारत-भुटान सिमानि दादगिरियाव 10 बिसना गोनां देहा फाहामसालिखौ अन्थाइ खाम्फा गायसनदों। हादोरारि सावस्रि मिशननि बाहागो महरै समबारखालि भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय दादगिरियाव 10 बिसना गोनां देहा फाहामसालिखौ बेखेवनाय जायो। बे देहा फाहामसालिखौ 2.5 कौटि रांसो खरसा खालामनानै लुफुंनाय जागोन होनना साननाय जादों। बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। सिमा ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो नांगौ रोखोमनि सोरखारि सावस्रि सिबिथायनि आंखालजों जुजिबोगासिनो दं आरो गुबैयै गोर्बोआव थानाय आइजोफोरा देहा फाहामथाय मोननो गोब्राब जादों। बसुमतारी बिथाङा बुङो दि जेब्ला गोदान देहा फाहामसालिया लुफुंजागोन अब्ला बेयो भारत-भुटान सिमानि सेराव थानाय सुबुंफोरनि सावस्रि जेंनाजों मोगा-मोगि जानायाव मदद खालामगोन। सिडली बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय औगुरियाव गंसे एमपिएइचसि देहा फाहामसालिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। सिडलीनि एमएलए पानिराम ब्रह्म, बिटिसिनि एमसिएलए काम्पा बरगयारी, सुकर सिंह मुसाहारि आरो नन्दलाल मगरजों लोगोसे जिल्ला सावस्रि बिफाननि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।